थांनाय 17 जानुवारियाव एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गणेश चन्द्र बर'आ एसटिनि मादाव सेथि फारिलाइयाव मुं मोननो हानायखौ गोजोननाय फोरमायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उत्तर कयाबेल ओनसोलनि थागिबि गामिनि रहेन चन्द्र बर' आरो जयन्ती बर'नि देरसिन फिसाज्ला गणेश चन्द्र बर'आ आसामनि बयनिख्रुइबो गोरासिन एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानानै रायजो राजाफोरखौ थुलुंगाखां होनो हानानै ओनसोल नाङैनो रायजो राजाफोरा गोजोननाय मोन्दों। फै जों मिथिना लानि एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो थाखाय गणेश चन्द्र बर'आ माबोरै साखाफारा जादोंमोन आरो बिमा बिफाया गोजोननानै मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। आं जोबोद गोजोननाय मोन्दों जि रिसेन्टलि डिक्लेयार खालामनाय एपीएससी आनजादनि रिजाल्ट फैदों। बेवहाय आं एसीएस रेंक 18 मोननो हादों आरो बेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आंजों लोगोसे आंनि गामिनि गासै सुबुं आरो न'खरनि गासैबो मानसिफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि बे रिजाल्टखौ मोननानै। आं साबायखर बावनो आं फार्स्टआव आंनि आइ आफा आरो फंबाय लोगोसेनो जोंहा न'खरनि गासै फेमिलि मेम्बार्सखौ आं साबायखर बावगोन। ओमफ्राय लोगोसेनो गामिनि गासै सुबुंफोरखौ आं साबायखर बावगोन मानोना बिथांमोनाबो आंनि सायावहाय ब्लेसिंसखौ अरायबो होगासिनो दं। आरो थिग बिदिनो आंनि जि प्राइमारि स्कुलनिफ्राय आं IIT आव फरायनायनिफ्राय आरोबा दिल्लीयाव जि कचिं मोनबाय आं बेवहालागै जायफोरा आंनाव टिचार्स फेकाल्टि प्रफेसार्स जायफोरा आंखौ हेफाजाब होदों आंनि मोनसे स्टेपावहाय आंजों थाफादों मरेल सापर्ट होदों बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। नोंथाङा आनजादखौ उथ्रिनो थाखाय बोरै प्रिपेरेसन खालामदों? आंनि प्रिपेरेसना इनिशियेलि आं सेल्फ स्टाडि खालामदोंमोन मास्टार्स जोबनायनि उनावहाय। बेनि उनावहाय बै बिटिआर सरकारनिफ्राय जि UN ब्रह्म सुपार 50 स्किम जि लादोंमोन बे स्किमावहाय आं उथ्रिसार जानो हानायमोन। बे स्किमाव थांनानै आङो प्रिपेरेसन 11 मान्थसनि प्रिपेरेसन खालामदों आरो बिदिनो दिनै आं बे रेंकखौ मोननो हादों। आं उन्दै गथ'फोरखौ बेखौनो बुंनो सानगोन दि बे UPSC बा APSC सिभिल सार्भिस आनजादल' नङा, गाव जि गोसो दं माने जि आनजादखौनो लुबैदों बे आनजादनि थाखाय मोजां फरायनांगौ। आरो अनलि गभर्नमेन्ट आनजादल' नङा, जोबोद लामा दं जेरै एन्टारप्रेन्योर जानो हागौ, गावनि बिजनेस खालामनो हागौ। जायहा जि गोसो दं बे लामाखौ थांखि लानांगौ आरो अनलि सरकारि साख्रिखौल' टारगेट खालामनाङा मानोना दिनैनि जुगाव जोबोद कम्पिटिसन आरो मोनसे सरकारि साख्रिया जेसेबां राहा देखायो थिग बिदिनो गावबो राहा मोनो मानोना गावनि खस्थ'जोंसो मेइन माबाया बे टारगेट सेट खालामनाया। ओमफ्राय दिनैनि लाइमोनफोरा आं जोबोद बेफोरबायदि कम्पिटिसनावहाय जोबोद खम माने आवगायबोनाय नुयो। बेनिखायनो जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन हारिनि लाइमोनफोराबो बेफोरबायदि स्टेप्सखौ लानांगौ आरो सोरबाफोर जुदि सिनियर्स दं बेफोर लाइनाव थानाय माने पास खालामनाय बा गाइडेन्स होनो हानाय बिथांमोननि गाइडेन्सखौ लानांगौ। आरो बेफोरबायदि आनजादावहाय पास खालामनायनि थाखाय फार्स्ट स्टेपआनो जाबाय साहस खालामनांगौ जे आं हागोन। बेखौ मेन्टेलि प्रिपेयार जानांगौ फार्स्टआव, बेनिफ्राय लासै मेन्टेलि प्रिपेयार जायोब्ला आगानफ्रा एसे इजि जालाङो प्रिपेरेसन फेजआवहाय। बावनो गथ'नि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौनो। माबायदि जोथोन लादोंमोन नोंथाङा? जोथोन लानायाथ' दा आं बेखौ क्लास 6निफ्रायनो न'आवहा लोगो मोनबाङासै। 6निफ्रायनो बे बाहेरायावनो थाबाय 14 बोसोर बाहेरायाव थाबाय आंनि गथ'आ। बेयाव न'आव फैबाल' जाबायदि जोथोन लानांगौ आं जिखिनाखौ रोंगौ बेखिनाखौ जोथोन लादोंमोन आरो बेखिनियानो। दा आङो फिसालानि थाखाय मोनसे रिपर्टखौ बुंनो होनायलाय आं दा बुंनो नाजानो नागिरदों जे आं जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि फिसालाखौ। जिहेथु आंबो सासे खेथियगनिफ्राय जे खस्थ' खालामनानै आं माबायदि हागोन हाया बेफोरखौ सिन्था खालामनानै बिथांखौ जोबोद खस्थ' खालामनानै आं दैथायहरदों, फरायहोबाय थादों। फरायनानै दा दिनै बेसेबांखिनि मोनफैनायनि समखौ लानानै आं दिनै गामिखौ लानानै गासै बर' हारिनि थाखायबो जौगाथाय लाना फैनो हानायखौ आं बिराद जौगानाय मोनबाय। आरो आंनिल' नङा, गासै बर' हारि बा
अल आसामनि थाखायनो जाहाथे बिथाङा नामखौ लाना फैनो हाबाय जोंनि उत्तर कयाबिल गामिनि जानानै बेखौ आं जोबोद आं रोजा रोजाहाय आंनि फिसालाखौ आं साबायखर थाबाय आरो आंहा परियाला जाबाय साब्रै फिसा हौवा गोजा सानै बिथाङानो गोदोर आरो उन्दैयाबो ग्रेजुवेसन जाना दोङो आरो बिमा आं जों साब्रैयानोल' आरो बिथाङाबो जे सेस्था खालामाखै नङा खालामगासिनो दङ हयथ' भबिस्वत बिहाबो माबा मोनसे साक्सेस जाहैगोन आङो जथेस्थ' खस्थ' खालामदों बिनि थाखाय बे बाराव आरो बिथांखौथ' आं आजिरै मोनबाय दायो आजिरै मोननाय सत्तेयाव आं बेखौ दा सेस्था लानोसै माबायदि प्रसेसआव थांबोला मारै जागोन बेफोरखौ सिन्था खालामना लानानै आङो बेखौबो सेस्था खालामहोगोन होनना सानदों आरो आं बुंनो गोनाङा एसेनोसै